खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खनायाव दङ कार्बि आंलंआव जानाय हिंसायारि जाथाया बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों। सानै सोमावसारगिरि सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सा 30निबो बांसिन पुलिसा जोखोम जानाय खौरां मोननाय जादों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदों कार्बि आंलंआव। आसामनि डिजिपि हारमित सिंहआ कार्बि आंलंनि जाथायखौ सामलायनो कार्बि आंलंआव थांदों। समबारखालिनिफ्राय गोबां रैखाथि थिसनसेयावबो बांसिन दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा CM तुलिराम रंहांनि न'आव अर खामनायनि उनाव कार्बि आंलंआव दावराव दावसिया बांदोंमोन। गोबां आयेन बेरेखायै हायाव न' लुनानै थानाय सुबुंफोरखौ रायजो राजाफ्रा एबा सोमावसारगिरिफ्रा होस्रांनाय आरो सावनानै होदोंमोन। बेराफारसेथिं थांनाय माखासे साननिफ्राय कार्बि आंलंआव गुबुन गुबुन हानजाफोरा खालामनाय सोमावसारनाया गिख्रंथावनिफ्राय गिख्रंथावसिन महर लादों। समबारनिफ्राय सोमजिनाय थासारिखौ सामलायनो थाखाय सोरखारा नाजागासिनो थानायनि उनावबो कार्बि आंलंआव नैथि सानसिम दुंहाव थासारि सोलिबाय थादों, जेराव मंगलबार खालि एबा मैया जेब्ला माखासे सोमावसारगिरिफ्रा पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन अब्ला सा 38 पुलिस जवानफोरा जोखोम जादोंमोन आरो सानै सोमावसारगिरिया पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। कार्बि आंलंनि हिंसायारि जाथायखौ लानानै मैया मोनाबिलिनिफ्राय कार्बि आंलंआव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदों। मैयानि दावराव दावसियाव सासे IPS अफिसाराबो जोखोम जादोंमोन। DGP बिथाङा ओरैबायदि बुंदों दि मैया जोंखौ जेबो दावराव दावसि सोमजिहोनो नाङा होननानै खोथा होनायनि उनाव मैया बिसोर गेस सिलिन्डारखौ बेफ्रुहोदों। बिदि खालामोब्ला जेबो जेंना सुस्रांजानाय नङा। मिडियानि गेजेरजों आं बयखौबो गोजोन थानो खावलायो आरो बे आयदानि सायाव गिबि मन्थ्रियाबो बिबुंथि होदों। थेवबो जुदि जोंखौ गाग्लोबनाय जायो अब्ला जों राहा लानांगोन। जुदि गाग्लोबनाय जायो अब्ला जों राहा लाथारनांगोन आरो बे समाव पुलिस डाइरेक्टरा बिबुंथि होबाय थानाय समावनो दुखानफोराव फिन आरोबाव अर सावनानै होदों होनना बाथ्रा बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव DGP बिथाङा। सोनाब कार्बि आंलंनि थासारिनि सायाव तिनिचुकियाव गिबि मन्थ्रिया मैया नुजाथिनानै सुबुंदारारि आदबजों सावरायनायनि गेजेरजों गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन होननानै खोथा होदों। सोनाब कार्बि आंलंनि दुखुनांथाव थासारिनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया बुङो दि कार्बि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सानखांनाय सोमजिदों दि कार्बि आंलंआव कार्बि नङै सुबुंफोरनि अनजिमाया बांलांनो हमदों आरो बिथांमोना फोथायो दि कार्बि आंलंआव 35% कार्बि आरो 65% कार्बि नङै। बेनिखायनो बेनि सायाव बिथा खालामनानै बोखारनायनि अपारेसन खालामनांगौ होनना बिथांमोना सानो। बेनिखायनो बेबादि बिथांमोना थासारिखौ लाबोदों। बे गासै आयदानि सायाव सावरायगोन आरो मोनसे सुस्रांनायनि राहा दिहुनगोन। जों बेखौ सोरबा लुबैनाय बादि सुस्रांनो नाङा। जों मोनसे सुबुंदारारि खान्थिनि गेजेरजों बे जेंनाखौ सुस्रांगोन। जों रावखौबो गोसोबादि होखारनो हाया। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रिया। लोगोसे गुबुन फारसेथिं गोदानै दाजानाय माकुम बिधानसभा बियाबनि फैगौ 2026 मायथाइनि बिसायख'थिनि बिजाथिनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया बुंदों दि गोदानै दाजानाय माकुम बिधानसभा बियाबाव गासै सा 16 सुबुंफोरा बिजाथिलाइ नागिरगोन आरो सासेया मोनगोन आरो गासै सा 16खौ खाबु होयोब्ला मोजां जागौमोन। मोनसे गोदान मोखां मोननायनि सम्भाबना दं। जाय सुबुंफोरा सांग्रां जानानै बाहागो लानो हागोन बिथांमोना बिजाथिखौ मोनगोन। तिनिचुकियाव कार्बि आंलं अर खामनायनि जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिनजाथाय होनानै बेफोरबादि बाथ्रा बुंदों। बांलादेशआव सोलिबाय थानाय दिदोमथि गैयै थासारि आरो बावैसो सिगां भारतारि एसिस्टेन्ट हाइ कमिसननि खाथियाव जानाय जाथायफोरखौ नोजोर होनानै रबिबार कालारनिफ्राय चट्टग्रामाव थानाय इन्डियान भिजा एप्लिकेशन सेन्टारनि गासैबो खामानिफोरखौ थि नङै समसिम दोनथ'नाय जादों। इन्डियान भिजा एप्लिकेशन सेन्टारा फोसावलायनि बायदिब्ला उननि बिथोन होजासिम चट्टग्रामनिफ्राय जेबो भिजा सिबिथाय होनाय जानाय नङा। नाथाय गुबुन मोनब्रै मिरुफोराव ढाका, खुलना, राजशाही आरो सिलहेटआव सिबिथाया सोलिबाय थागोन होनना बुंनाय जादों। मख'नो गोनांदि हादोराव हिंसायारि जाथायफोरा जोबाखै। इंलाब मन्चानि दैदेनगिरि शरीफ उस्मान बिन हादीखौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि फैजल करीम मजुमदारनि जेबो गुमुर मोननो हायाखै। बियो हादोरनिफ्राय खारलांदोंमोन एबा खारखोमालांदोंमोन होननानै रादाब फोसावदों, नाथाय पुलिसआ बेखौ रोखा खालामाखै। एयार इन्डियानि बिरखंफोरा मा जालांनो हमखो? बेजों लोब्बा थानाय जाथायफोरा सानफ्रोमबो बांगासिनो थादों।
दा एयार इन्डियानि फ्लाइटफोराव दावबायनाया दावबायारिफोरनि थाखाय रैखाथि गैयै जानानै फैदों। फिन खेबसेबाव एयार इन्डियानि गंसे बिरखंआ गुबुन मोनसे जाब्रबथायनिफ्राय एसेयावनो बारग'दों। खाफाल मोजांदि जायखिजाया गोब्राब जाब्रबथाय जानायनि सिगांनो फ्लाइटआ इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि एयार इन्डियानि फ्लाइट AI-887आ दिल्लीनिफ्राय मुम्बाइसिम दावबायनायखौ जागायदोंमोन। नाथाय टेक अफ जानायनि उनावनो टेकनिकेल जेंनानि थाखाय बे बिरखंआ दिल्ली बिरखं गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोन। बिरखंआ रैखाथियै ओंखारनायनि उनाव दावबायारि आरो क्रू मेम्बारफोरखौ रैखाथियै बोखांनो हादों। बे जाथायनि सोमोन्दै एयारलाइन्सआ फोरमायदों दि दिल्लीनिफ्राय मुम्बाइसिम थांनाय फ्लाइट AI-887नि मावथिफ्रा टेक अफनि उनावनो टेकनिकेल गोरोन्थि नुदोंमोन आरो बिरखंखौ दिल्लीसिम थांफिननो थिरांथा लादोंमोन। बिरखंआ दिल्लीयाव रैखाथियै खारलाङो आरो बे जाफेरै थासारिनि थाखाय एयारलाइन्सआ दावबायारिफोरनाव निमाहा बिदों। कार्बि आंलंआव जानाय हिंसायारि जाथाया हादोरसाजों लोगोसे सुबुंखान्थिनि थाखाय मोनसे साननो गोनां आयदा। कार्बि आंलंनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ गोजोन, गोरोबलायनाय आरो आयेन आरो आब्रुथि लाखिनो थाखाय खावलायनानै MP गौरबगोई बिथाङा बुङो दि मोनसे सुबुंदारारि हादोराव नोगोरारिफोरनि संबिजिरारि मोनथाय दं। बिथांमोना गावनि हेंथा दिन्थिफुंनायखौ फोरमायनो हायो, नाथाय जायखिजाया थासारियावनो बेफोरबादि सोमावसारनायनि समाव रावबो सोरखार, खुंथाय एबा सोमावसारगिरिफ्रा हिंसायारि जाथाय खालामनो नाङा। बेजों लोगोसे प्रदेश कंग्रेस आफादगिरिया सोरखार आरो खुंथायखौ बेबादि खामानिफोराव बाहागो लानो नाङा होननानै बाथ्रा बुंदों, जायनि थाखाय सोमावसारगिरिफोरखौ रागा जोंहोनो नाङा। बेफोरखौ खोनासंनाय आरो सावरायनायनि गेजेरजों नांगौ जानाय राहा लानाया सोरखारनि मावनांगौ हाबा। बे बेलायाव बिथाङा साननैसो सिगां कंग्रेस दोलोआ खुंजानाय मोनसे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों जानाय मोनसे जाथायखौ मख'नानै बुङो दि जेराव सोरखारनि हिंसायारि खामानिनि थाखाय सासे कंग्रेस मावथिया जिउ खैफोदाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। जों गावनो बेफोरबादि दुखुनांथाव जाथायफोरजों मोगा-मोगि जानांदों होनना बुंदों। मैया अमृत भारत स्टेशन स्किमनि सिङाव क'क्राझार रेलवे स्टेशनखौ गोदान महर होनाय खामानियाव सोलिफुबाय थानाय समावनो क'क्राझार रेलवे स्टेशननि लांगोनायाव मोनसे होखारनाय एबा एभिक्सन खालामनाय हाबाफारि लानाय जादों। क'क्राझार रेलवे स्टेशनखौ फेहेरनो थाखाय सा-सानजा सीमा रेलवे खोन्दोआ मैया 10,078 वर्ग मिटार एबा 2.5 एकड़सो हा आवग्रिनानै लादों। मैयानि अपारेशनाव माखासे JCB गारि बाहायनाय जादोंमोन आरो गोख्रों रैखाथि राहा खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि रेल खोन्दोआ गोबाव समनिफ्रायनो दखल खालामग्राफोरखौ रेलनि हा लांदां खालामनो थाखाय नटिस होबोगासिनो दंमोन। मावख'गिरि मेजिस्ट्रेट देबि रय बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला खनले नटिस होनायनि उनावबो दखल खालामग्राफोरा रेल खोन्दो एबा जिल्ला खुंथायखौ हेफाजाब होबोआखै आरो बे जायगाखौ नागाराखै। बेनिखायनो रेलवे बिफाना बेबादि थांखिखौ लानाय जादों आरो जिल्ला खुंथायनि हेफाजाबजों मैया होखारनाय हाबाफारिखौ मावफुंदों होननानै बाथ्रा बुंदों आरो होखारनाय हाबाफारिनि फिथाइ महरै दखल खालामग्राफोरनिफ्राय 10,078 वर्ग मिटार हाखौ बोखांनो हादों होनना मिथिहोदों। कानाडानि आयेन दागिरि मेलिसा लान्समेनआ बांलादेशआव माइनरिटि हिन्दुफोरनि जुजिनायखौ नोजोर होनानै हादोराव उदखार आरो गाज्रि हालोदनि खौरांफोरखौ नोजोर होदों। बिथांनि सिन्ताया बांलादेशआव माइनरिटि मोनथायनि हायाव हायुं गेजेरारि नोजोरखौ गोदानै नोजोर होदों, जायनि थाखाय धोरोमारि उदांस्रि आरो लोरबां हारिफोरखौ रैखाथि होनो सोरखारनि नाजानायनि सायाव सोंथि दिखांदों। कानाडानि पार्लियामेन्टआव लेन्समेनआ जवाबदेहि आरो माइनरिटि मोनथायखौ रैखाथि होनायनि गोनांथिनि सायाव बोलो होदों। 2024 मायथाइयाव हारसिङै बांलादेशआव हिन्दुफोरखौ नोजोर होनानै 2000निबो बांसिन हिंसायारि जाथायफोरखौ नोजोर होदों बिथाङा। बे जेंनाया कानाडायाव थानाय बांलादेशी हिन्दु डायस्प'रानि गेजेराव जेंना सोमजिहोदों, जाय बांलादेशआव माइनरिटि सुबुंफोरनि रैखाथि आरो न्यायखौ थि खालामनो थाखाय हादोरनाङारि नोजोर आरो राजथान्दैयारि नारसिननायखौ बांहोनो खावलायदों। रायजोआव सानफ्रोमबो गोमाना थानाय सुबुंफोरनि जाथायफोरा बांबोगासिनो दं। माब्लाबा लाइमोन सिख्ला, माब्लाबा हाबा जाखानाय आइजो। बे खेबाव फिन शिवालकुचिनिफ्राय बास्तर-नगरनि सासे सिख्लाया गोमादों, जाय सिख्लानि मुङा धृतिका बैश्य, जेराव थांनाय 19 दिसेम्बर खालारनिफ्रायनो गोमानानै दं। बेनि नखरनि सुबुंफोरा नागिरनायनि राहा गैयै जानानै दं, जेराव सिख्लाखौ नागिरब्लाबो मोनाखै। बे सिख्लाखौ मेहेन्दी महरगिरि होननानैबो मिथिनो मोनो, जेराव 19 दिसेम्बर खालि बियो साननि समाव मेहेन्दी फुननो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन।
नाथाय खामानिनि थाखाय न'निफ्राय ओंखारलांनाय दसे समनि उनावनो बिनि मबाइल फना बन्द जादोंमोन एबा अफ जादोंमोन। बै समनिफ्रायनो बिथांनि नखरनि सुबुंफ्रा गोमानाय जाथायनि बागै सिवालकुसि पुलिस थानानोबो खौरां हरो, नाथाय दिनैसिम बे सिख्लानि जेबो खौरां गैया। बेनि अनगायैबो बेनि बिबथै आरो बिमाया गोमानायनि जाउनाव लोरबां देहायाव दं। बेनिखायनो बिथांनि नखरनि सुबुंफ्रा खावलायहरदों दि सोरबाफोर बबेयावबाफोर नुसनबायदोंब्ला 9101021167 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। बांलादेश हादोराव हिन्दु बुथारनाय जाथाया गासै बुहुमखौनो सोमोनांहोदों। बे समावनो सासे लाइमोना ससियेल मिडियायाव अजद गोनां पस्ट होदोंमोन। जाय लाइमोना बांलादेशआव हिन्दु बुथारनायखौ लानानै ससियेल मिडियायाव मोनसे दान्थे बिदान्थे गोनां पस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव बे जाथायखौ हेफाजाब होनायनि थाखाय बिथांखौ रङियानिफ्राय खानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सेंग्रानि मुङा रङियानि वार्ड नाम्बार 3 नि थागिबि मोहम्मद शेख आख्तार आली। बिथाङा बल' चायवाला मुंनि मोनसे इन्स्टाग्राम एकाउन्टनिफ्राय मोनसे दान्थे बिदान्थे गोनां भिडिअ पस्ट खालामदोंमोन आरो बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव गुवारै फोसावनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिथांखौ खानाय जादों। भिडिअआव बे लाइमोनखौ बांलादेशआव हिन्दु बुथारनायखौ बाखनायनाय नुनो मोननाय जादों आरो पुलिसआ दा जाथायनि सायाव बिथांखौ हमनानै नायबिजिरनायखौ जागायदों। आसामनि साखाथि हादर बांलादेशआव हिन्दु सुबुंफोरनि सायाव उदखार खालामनाय आरो दिपु चन्द्र दासखौ अरजों सावनानै बुथारनाय जाथायखौ लानानै हादोरनि दाब दाब जायगायावनो हिन्दु सुबुंफ्रा गोख्रोङै खुद्रिसारदों। दिनैबो तामुलपुर जिल्लानि बारो भुटान सिमानि दारांगा मेलायावबो हिन्दु जागरण मञ्च आरो नाग्रिजुलियाव अन्तराष्ट्रीय हिन्दु परिषद आरो बजरं दल तामुलपुर जिल्लानि बानजायनायाव मुसुखा सावनानै बांलादेशनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। बारो भुटान सिमानि हादोरारि राजालामायाव बांलादेशनि गाहाय मन्त्रि मोहम्मद इउनुसनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। विश्व हिन्दु परिषद, हिन्दु जागरण मञ्च आरो बिजेपि हान्जानि मावथिफोरा बेबादिनो आरोबाव बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव उदखार खालामनायखौ नोजोर बोनानै तामुलपुर जिल्ला कमिटियाबो गोख्रों रावजों सोंखारिदों, लोगोसेनो सोमावसारनाय हाबाफारि लादों। नाग्रिजुलि बैग्रिकुटियाव बांलादेशनि गाहाय मन्त्रि मोहम्मद इउनुसनि मुसुखाखौ सावनानै बांलादेश सोरखार मुर्दाबाद, हिन्दुफोरनि सायाव उदखारि खालामनायखौ बन्द खालाम बायदि स्लगानजों गोमसारहोदों। आसामनि दाब दाब जायगायाव गोबां समफोरावनो मानसि गोमानाय जाथायफोरखौ नोजोर बोनानै माब्लाबा समाव गोथै सह बोखांनाय जाथायफोरा खोनानो मोनबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे रेलवे स्टेशननिफ्राय सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाय जादों। गोदान दिल्लीयाव थानाय बांलादेश हाइ कमिसना मिशननि खाथियाव हेंथा सोमावसारनायनि थाखाय बिजा सिबिथायखौ थि नङै समसिम दोनथ'दों। सोनाब बेंगलनि त्रिपुरा, सिलिगुरियाव दिन्थिफुंनाय आरो बुफाय पुसिनि उनाव बे रोखोमसे होबथानायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों। मिशनफोरा दोनथ'नायनि थाखाय एंगारनो हायै जाथायफोरखौ मख'दोंमोन। बांलादेशनि फरायसा दैदेनगिरि शरीफ उस्मान हादीनि थैनायनि उनाव गंनै हादोरनि सोमोन्दोआव दुंहाव थासारि आरो दुंहाव थासारिनि गेजेराव बे थांखिखौ लानाय जादों, जायनि थाखाय बांलादेशआव भारत बेरेखा सोमावसारनायखौ जागायदोंमोन। भारत हादोरा बांलादेश हाइ कमिसनाव रैखाथि सिमफायनायनि दाबिफोरखौ नेवसिदों आरो बेखौ नंखाय फोसावनाय बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि जथुम्माखौ 2026 मायथाइनि 5, 6 आरो 7 फेब्रुवारि खालाराव उदालगुरि जिल्लानि टंलायाव खुंफुंगोन। बे समाव पान्जाय आफादनि दिन्थिफुंसालि दालाय आफादा गोसो गुदुं सुबुंफोरखौ हारिमुवारि हाबाफारिफोरजों लोगोसे दिन्थिफुंनाय हाबाफारिफोराव लोगोसे गला होनो बाहागो लानो थाखाय खावलायदों। दा बेनिखायनो गोसो गुदुं बिथांमोना 9577 657141 7002363946 नङाब्ला 7002558536 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों पान्जाय आफादनिफ्राय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।